गिबियावनो नों आंखौ फोरमायगोर नों आंखौ मा एंगेलजों नायनानै हिज्रा बायदि नुयो नोंहा सोदोबा मात्र हिज्रा होननायल' ओंखारो नामा खुगायाव बेलेग सोदोब फैया नामा आरो आंखौ मा एंगेलजों नायनानै नों हिज्रा बायदि नुयो बेखौ नोङो फोरमायगोर नों जे आंखौ बुंदों हिन्जाव मानसिनि भिडिअखौ लानानै कन्टेन्ट बानायबाय थादों होननानै नाथाय आं मानो थाखाय बानायदों नोंखौ आं गिबियावनो क्लियार खालामखाबाय गिबियावनो बुंखाबाय नोङो ओरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थायो जाथावथारै बाथ्राफोरखौ जाथावथारै सोदोबफोरखौ बाहायो बेखौ आङो बाहायनाङासो होनना बुंदों नोंखौ आं मायबा गाज्रि बाथ्रा बुंदोंमोन नामा आरो नों बुंबावदोसो आंखौ 10 20 50 भिउस फैयो होनना बुंदो नों गोरोन्थि बुंबाय थादो नों आंनि भिडिअखौ नाय आंहा बेसेबां भिउस फैयो बुंनो थाङोब्ला आंहा 500 600 900 1000 गाहामबो भिउस फैनाय दोङो नोङो मोजाङै नायाखैनो नोङो आंनि पेजखौ बुंनो थाङोब्ला नाथाय आङो फैसा मोनखायाबो आं आरो फैसानि जेबो डलारनि जेबो आं बाथ्रा बेफोरखौ सानखाया नोंलाय बेसेबांथो बोसोर जादों फेसबुक सालायनाया आं गोदोनिफ्रायनो दोङो 2018निफ्रायनो दोङो आं फेसबुकआव आरो इउटुब फेसबुक बेसेबां फैसा खामायनो हायो बेसेबां भिउसआव बेसेबां खामायनो हायो बेसेबां डलार जायो सब मिथिगौ आङो नाथाय आङो एसेबां दुगा खिथियाखै आं जास्ट नोंखौ बुंदों नोङो बेफोरबायदि गाज्रि सोदोबखौ बाहायनाङा भिडिअ'आव आरो गाज्रि इसाराफोरखौ होनो नाङा बाथ्राफोरखौ बुंनो नाङा भिडिअ'आव कन्टेन्ट बानायनो नाङा बेखौसो बुंदों आङो आंलाय नोंखौ मा बुरबक खालामखो आं जेबो बुरबक खालामाखै नोंसो बुरबक बायदि खालामबाय थादों बुजिखोनो मोनाखै बाथ्राखौनो एसेबो बाथ्रा बुजि मोनाखै नोंसो आंखौ बारा बाथ्रा बुंलांबाय थादों फेमिलि दोङो न'खर दोङो हाबा जाबाय माबा जाबाय फिसाला दोङो बिसि दोङो माबा माबि बिसोरजों मोजां मिलायना जा माबानानै जा होनदो नंगौ आङो फेमिलि दोङो फिसाला दोङो बेनिखायनोथ' आङो भिडिअ बानायनानै बुंदोंना आंनि फिसाला बा फिसाजो मोनोब्ला आङो उनाव बायदि फेमिलिफोर फैयोब्ला आंनि फिसाला फिसाजोफोराव उनाव नुयोब्ला भिडिअफोरखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय खोनायोब्ला बिसोर मा सोलोंनो हागोन बेनि थाखायनोथ' आङो उननि फिउचारनि बाथ्राखौ लानानैथ' आङो बुंदोंना दिनै बेयाव आंहा मायबा गोरोन्थि जादों नामा बेयाव गासैयाबो राइट दोङो बुंनो हानायनि गासैयाबो अधिकार दोङो बुंनो हानायनि सोरबा सासे सुबुङा गाज्रि बाथ्रा गाज्रि सोदोब बाहायोब्ला बेखौ जोङो बादा खालामनो हायो बा जोङो लिगेलबो एक्सन लानो हायो केसबो होनो हायो जोङो FIRबो होनो हायो नों बेखौ बुजिदों जानो हागौ नों बेखौ एसे साननानै नाय बाथ्राखौ नोङो जि भिडिअ बनाया आंहा बेजों जेबो लोब्बा गैया जि कमेन्ट फराया लोब्बा गैया अनलि मात्र गाज्रि सोदोबखौ बाहायनाङा भिडिअनि गेजेरजों नोंथांहा बिमा बिफा आदा बाजै रावबो गैया नामा न'खराव रावबो सुबुं गैया नामा नोंखौ बादा होग्रा ना नोंखौ गोदाव मोजां बाथ्राफोर फोरोंबोदिया नामा माबोरै बाथ्रा रायलायनांगौ माबोरै सोदोब बुंनांगौ बेफोरखौ नोंखौ जेबो फोरोङाखै नामा बिमा बिफाया न'खरनि सुबुंफोरा नोंखौ जेबो फोरोङाखै नामा आरो न'खरनि सुबुंफोरा नोंनि भिडिअखौ नायोना नाया गामिनि सुबुंफोरा मा खालामदों आरो नोंखौ गामिनि सुबुंफोराबो बादा होनांगौ नोंखौ दा गामिनि सुबुंफोरा ओंखारनानै नोंखौ लाइमोनफोरा सेंग्राफोरा ओंखारनानै नोंखौ दा बेफोरबायदि भिडिअ हगारनायखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ नोंखौ दा बादा होनो नांगौ जाय बे संगिता सरगारिनि गामिनि सुबुं सेंग्राफोर लाइमोनफोर बेखौ हमनानै एसे बुजायनो नांगौ बेखौ बिजिरनो नांगौ दायो बेफोरबायदि गाज्रि सोदोब बाहायबाय थानाया जोंनि समाजनि थाखाय गुबुंले लाबोनाय बायदि जागोन दायो जोंनि बर' समाजनि थाखाय जोबोर गाज्रि बाथ्रा जायो बियो गुबुन हारिनिखौ बादो जों गावसोरनि हारिखौ सोबग्रोनो नांगौ जोङो अब्लानिया हालांगोन सासे गासैखौबो जोङो बन्द' खालामनो होब्लासो जों हालांगोन बेनिखायनो गामिनि सुबुंफोराबो एसे बेखौ ध्यान हो एसे बिजिरनानै नाय गिबियावनो न'खरनि मानसिया एसे बुजायनाय नाय बेखौ जुदि मानियोब्ला थिगानो मानियाब्ला गामिनि सुबुंफोराव बेखौ एसे बिजिरनो नांगोन दायो बेनि उनावथ' जोंहा गोबां दोङो आफादबो दोङो जोंहा बेफोर आफादफोराबो एक्सन लायोब्लाथ' नों गैखाला नोंहा फेसबुकाव भिडिअ हगारनायाबो नोंनि थाखाय टान जाहैगोन बेनिखायनो नों एसे बुजिब्लानो जाबाय